खुलुमबाय बे समाव आहमगाव दुलाय बाथौ गौथुमनि गोथार थानसालियाव आं गामदेब दैमारि आंजों केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी दङ जों बाथौ बिमुसा नागिरनो नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्रा फोसावनो सानबाय थांनाय 20 फेब्रुवारि 2022 अक्ट'आवहाय दुलाराय बाथौ गौथुमा बान्था मोननो हादों आरो बे बान्थाखौ होदोंमोन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जन कल्याण समितिनि श्री गुरुजी बान्था बे बान्थाखौ दुलाराय बाथौ गौथुमा मोननो हादोंमोन बेनि बान्था मोननायनि माखासे बिथिंफोरखौ जोङो रोखायै मिन्थिनो थाखाय बे समाव जों सासे आलासि दोङो जों बिथांनिफ्राय मोनथिगोन गिबियावनो आब'खौ बरायनाय जाबाय खुलुमबाय बिथाङा जाहैबाय उत्तर एसियान क्षेत्रीय महिला प्रमुख कल्याण आश्रमनि दैदेनगिरि गंगा बसुमतारी आब' बिथाङा बे बान्थानि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय खुलुमबाय बे बान्थाया राष्ट्रीय सेवक संघ जन कल्याण समितिनिफ्राय माने महाराष्ट्र प्रान्त बिसोर माने प्रत्येक बोसोराव बिसोर मोनसे बान्था होयो आरो बे बान्थाया बेनो जादों जे धर्म संस्कृति रक्षानि कारणे खामानि मावनाय इन्डिजिनियास फेथ माने आरो लोगोसे बिसोर व्यक्तिगतबो माने होयो ओमफ्राय देग्लाय व्यक्तिगत सासे होदो आरो जोंनि बाथौ महासभाखौ बिसोर जिबायदि समाजनि गावनि धोरोमखौ रक्षा खालामनो थाखाय बिसोर माने बिभिन्न मोनसे प्रजेक्ट लानानै बिसोर खामानि मावो माने गावनि धोरोमखौ लाखिनो थाखाय गावनि जनजातिखौ जों मारै धोरोमखौ मारै माने रक्षा खालामनो हागोन बेनिखायनो बिसोर बहुत माने बे अखमाव जेनेबा कमसे कम 500नि उपराव बिसोर माने बाथौ थानसालि दङ आरो लोगोसे स्कुल दङ आरो लोगोसे गिबिन माने माबा बुस्थु दङ बेफोरखौ माने बिथांमोना बेफोरनि जिथुनिखि बिसोरनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै माने जनजाति समाजा गावनि धोरोमखौ लाखिनो कारणे जितु मोजां खामानि मावनायखौ बे बान्थाखौ सायख'नाय जादों आरो बियो मात्र बिखौ माने सब संगठननिफ्रायबो बिसोर बिदो माने इन्डिजिनियास फेथ संगठननिफ्रायबो खिन्थु बिनि गेजेराव बिसोरनि मोनसे सेलेक्सन समिति दं बे सेलेक्सन खालामनानै बिसोर बिखौ माने बे बान्थाखौ होनाय जादों माने जितुनिखि गावनि धर्म संस्कृति रैखानि कारणे बिखौ होनाय जादों नोंथाङा बुंबाय जे उत्तर एसियान स्वयंसेवकनि सासे दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा जेरै दुलाराय बाथौ गौथुमनो जि मोनसे बान्था होदों बे बान्थानि सायाव नोंथाङा रोखायै फोरमायथिनाय जाबाय मोनसे बाथ्राखौ आरो मोनसे मिथिबावो जिहेतु उत्तर एसियान होननानै बुङोब्ला गोबां धोरोमफोर गोबां इन्डिजिनियास पिपुलफोर दं बेनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमसो होनाय जादों नङा सिगांबो मोनबाय बेलेग संगठनफ्रावबो मोनबाय जेनेकै माने बिसोर बुंदो बे धर्म संस्कृतिनि कारणे बिसोर बेलेग संगठन माने प्रत्येक बोसोर बिसोर सिलेक्सन खालामो आरो माने बेबायदि देग्लाय 2002 मायथाइयावहाय माने उत्तर एसियाननि माने बाथौ गौथुमानो देग्लाय बान्थाखौ मोननाय जाबाय सुबिदाखौ मोननाय जादों आरो गुजरातनि सासे माने इन्दुमती सासे माने बायदेव माने बिथाङा माने सिगांनि शिक्षा पद्धतिखौ जाहाथे बेबायदि उत्थान खालामनो थाखाय बियो खामानि मावदों बिनि कारणे बिनो बान्था होनाय जादों माने देग्लाय नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनिसिम माबायदि खौरां हरनो नागिरदों बे बान्थानि सायाव आं बेखौनो सानो जेनेबा जों दुलाराय माने बाथौ महासभाया जाहाथे प्रत्येक आफादाव जाहाथे जिथुनिखि निजानि धर्मखौ माने बाथौ धर्मखौ जाहाथे मोजांनो फोसावो आरो मोजां जाहाथे एकगुट खालामनो हायो आरो लोगोसे जोंनि जिथुनिखि उथिबोनाय इयुथफोरनि गेजेरावबो बे माबाखौ जाहाथे फोरमायो माने जों गावनि धोरोमखौ जों जारनि जिथुनिखि इन्डिजिनियास फेथखौ जों जारनि बाथौ धर्मखौ फुजिनानै मोननो हायो जों आरो लोगोसे जिखुनु माने जिखुनु समाजनि खामानियाव जाहाथे बिसोर गोसो होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय